देखो मन्ना माझा म्हणजे ráng ổn là cái làm bài câu sự dáng là cái số mà fancy là cái nữa Hai Bikram बिथांखौहाय subscribe खालामना होदो आरो हायोबा like खालामदो आरो बै बेलखौ दाब खालामना हरदो सोरबा ब्लगिंआनो बेबायदि जायो बबाबानो होनांगौ जायो सोरबा गोदाव सोराव फार्स्ट टाइम लोगोआवनो दे सापर्ट खालामलायदो बन्धुफोर जाग्लाथ' जाग्लाखा जेबो